हामबाय प्रेस रक जों तिनर रामचंद्र 24 रामचंद्र घाट कन्स्टिटुएन्सि नि बिसिं क्लाइनाय आथाइबारिव 1434 बिसि कताल लामसंनान बागै ट्रिं फेस्टिवल खायना थां दङ इंगे आबो 20 तारिख फुड फेस्टिवल नि बिसिंतै तै 21 तारिख कताल बिसिनो लामसंमान बिसिंतै अ तेरनो जों पालायलायनाय इंगे आबन बागैनो दाबो हहम ददम खायै अब चलि दङ सामुं एवं समस्त त्रिपुराबासिनो खाबाय कयनाय चिनो ट्रिं बिसिओ फायै मानजा फायनान बागै चिनि त्रिपुरा सारावनि हुकुमु मुकुमु एवं कालचार न बसां आगक लांनान बागै अब कायसा लाइबुमा उंगुइ पासानाय आबन बागैनो प्रिन्ट मिडिया रंग बसां हामबायाफोरो नरक चिनि कसार मुंनो त्रिपुरा राज्यनि जागा जागाव पिसारान बागै ओंखाय ताबुक आब्रतयै चिनि ट्रिं कमिटिनि चेयारमैन द 24 रामचंद्र घाट कन्स्टिटुएन्सि नि बरं गोनां एमएलए मोजां रनजित देबबर्मा कक्राया थाइन सायखनागोन बिलाइके हामबाय जों चिनि कनभेनार नि बुकिनर खोनाखाना जों रामचंद्र घाट ट्रिं सेलिब्रेशन कमिटि वानसुक लाइका कतर खाय ताकलाय चिनि त्रिपुरा हास्तेव कायसा रामचंद्र घाट आमसायो जों कायसा अंको ट्रिं फेस्टिवल खायनाय मंखा 1434 ट्रिं एबा ताकलायनि बिसिनो तुयै गोबांमा बरक गोबांमा कक साइ दंगो अम 35 दाउनो अबनोबो जों किसे क्लियर खाय सानानै नंनो नायो अमंखा 1434 सुंनाय ताई 9 दिन नि परे खायनो 1 तारिख जानुवारि खाय 1435 सुंनाय गे आबोनि बागैनो जोंमो 1434 खायनो ट्रिं जों पालायना थाङै दंगो गैता कायसा ककंखा जों जे ट्रिं सेलिब्रेशन म जों कोनो राजनैतिक पार्टिया कोनो राजनैतिक दल बायबो जों मनो अंक खाया तामनि हिंखाखाय म जों कायसा सोशल अर्गेनाइजेशन नि माध्यमे रामचंद्र घाट ट्रिं सेलिब्रेशन कमिटि मुं फारै जों अमनो ताक्लाय पालायनान बागै थाङै दंगो गा आबोनि बागैनो आं नरनो सानानि मुसुंगो जे गोबांमा बरक सोंगो जे अमो कि राजनैतिक दल बायदा ट्रिं सेलिब्रेशन खायजाक दं ना तामो और तिनि नरक नुखाना और जारा तिन तंनाय बरक विभिन्न भाबे सोशल वर्कार बा सामाजिक विभिन्न उनको गदालजाक एकाकाय जों और ताक्लाय ताकायसा सबसे इनको चिनि इनको हंजाकाय जों चिनि कमिटि सिद्धांत नाखा जों पाब्लिक कोनो कालेक्शन खालाया कोनो गभर्नमेंट कर्मचारी थानबो जों रां थुमिया अमखा चिनि इनको गैते कायसांखा जों आमसायनि जत्त क्लाब रक बाय जों कक सालायका औरनि सोशल वर्कर बाय कक सालायका एका कामिनि लुकरक बाय जों कक सालायका ताकलाय चिनि ट्रिं बिसि कताल माने चिनि आथाइबारि आमसायो कोनो और चुवाक जुवारक और खालायबो मांगला मुथुंबो मांगला अमका पूरा सिद्धांत अबनि बागै नायमु थांरकनो जों जा नांमाने अब इतिमध्ये नंको खायका एंकायता कायसा चिनि आथाइबारिनि जों कायसा प्राउड के छानाय तिनि आं गभर्नर मालायका एंकाय चिनि ताकु इंजिनियर सुमन देबबर्मा बतंगो गभर्नर जोंनो कग्रिखा ब फाइसिनाय चिनि और के टाइम ब जरा फाइनाय बाबो जोंनो जानंनाय जानंमान परेनो जों साख्लाय उनाय जे गभर्नर कयता समय सफायनाय एंकाय और नॉर्थ ईस्ट काउंसिल नि जे मीटिंग चलि तमने बिनि दुइता नि दिगनो 21 तारिख पाइथानाय आबन परेनो ब सिदुल कयता समय फाइनाय अब ब साख्लायनाय एवं ब अब जोंनो तिनिनो बिनि आरो जखन गभर्नर हाउस थांगो बाबो जोंनो क्लियर के साइरका आं फाइसिनाय गताय चिनि बुबागरा बब साका ब चिनि और चीफ गेस्ट संगे फाइनाय एके ब आं बै कक सालायका के बुबागर तिनि फाइ दंगो एके बनबो सारिको थांगो ब मालायनाय मालाय बब कक सालायनाय एके बुबागरा ते खरसा चिनि नॉर्थ ईस्ट नि खरसा आं मुंनावनो मुं सायाको चीफ मिनिस्टर ब और फाइनाय बुबागरा साका बन बतुइ फाइनाय एके बनबो जों फाइनाय लामसंना बागै जों बेलायखानो खातंलायजा अबनो कारिबो चिनि हास्तेनि गोबांमा बरम गोनां मिनिस्टार बरक और फाइनाय एमएलए फाइनाय ईएम फाइनाय ताई गोबांमा चिनि जरा ऑफिशियली जरा उनको तंनाय फाइनाय मुसुंनाय बरनो फाइ अबर बर फाइनाय चिनि खय डिस्ट्रिक्टनि डीएम फाइनाय एसडीएम फाइनाय गाय चिनि पद्मबिलनि इनको वीडियो फाइनाय और टीएसएल 6 बेटालियन नि कमांडेंट फाइनाय मिया बबाय थाङै मालायखा ब बेलायका हामजाका अमति हाके गोबांमा जेमन आगरतला सेक्रेटारिएट नि अरनि निनि सेक्रेटारि रक बर फाइनाय अमतिखाय जोंनो गोबांमा कग्रिखा बर फाइनायनि बागै एंगे गोबांमा इंजिनियर चिफ इंजिनियर थेके सुरुखाय गोबांमा इंजिनियर बर फाइनायनि कक दंगो अमति हाके गोबांमा माने सोसाइटिनि तेबो गोबांमा बरक और फाइनाय एंगे आबनो खा खलायो
जों जे अर माने हामखायनो अ जे ट्रिं फेस्टिवल न जों टेबो लुकुरं बसकांगो प्लान खाना बागै स्राय खायना बागै जों अर लाइव टेलिकास्ट खायनाय लाइव टेलिकास्ट खायनाय अबंखा चिनि खरां दंग टीवी स्रां जाति ताइ मुखथां टीवी बरक अमनो ते लाइव टेलिकास्ट खालायनाय ते अर गता अइनो जारसिन अर मीडिया यूट्यूबर तनाय बरक बरक अमनो टेलिकास्ट खायनाय बरक नो जों फाति रिजाक बरक बरक फायनाय गाबोनि बागै जों ब्लेके खातुंगो दङ चिनि रामचंद्र घाटनि लुकुरक ब्लेके खातुंजाक जों 21 तारिखो बिलाइ हददम तंखट खायलाय उंखखा गता कायसा नरक खनाखाय बिलाइखेनो हामजाक बायनाय जे चिनि अरुणाचल प्रदेशनि जत्तनि रोजाबना करं जे जेली काय तामान ब फायनाय अर इंगा काय बनकारि ब चिनि पारमिता रियां संरक इंगा काय पारमिता न कारि ताय स्वर्गश्री संरक फायनाय इंगा काय सिकां संरक फायनाय कक दङ इंगा शर्मिली संनि ग्रुप डान्स अर फायनाय दङ खा थांसा इंगा अमति हायकाय तिनि खुमुलुंनि जे ट्रेडिशनल को जे मोसानाय इंगा जे चिनि मामिता गोरिया मोसानाय बर बर फायनाय कक दङ इंगा अबो बैनो जों खाख्लायो ब्लाइखेन नायथाव गुंगानो चिनि ताक्लायनि ट्रिं इंगा गताय जों अमनबो जों इंगा सानो नायो जे ताक्लाय जेहेतु सारा त्रिपुरानो स्टेट लेवल मीटिंग इंगा खालिया ट्रिं खालिया इंगा आबोनि बागैनो नोंखौ फायनाय तामिननायनि बागै चिनि ओ जे मूवमेंट फॉर कक बरकनि बरकनो जों फातेरिका बर बर फायनाय इंगाय अबका 21 तारिखनि चिनि प्रोग्राम 20 तारिखो इंगाय चिनि आरो फूड फेस्टिवल लुंनाय सारिंसिम आदिनो कल्चरल प्रोग्राम दङ और चिनि लोकल नोंखौ बायखाय जों बिलाइखौ खदम नमखायै आबनो खायना फूड फेस्टिवल इंगाय आदिनो जत्त मीडिया रंनो जों माननानै बागै जों खायका और गोबां डिपार्टमेंट जों सुबाखा इंगाय जत्तनि बागैनो जों और स्टल खायतनिका और फायर सर्विसनि व्यवस्था खायजाका और मेडिकलनि व्यवस्था खायजाका और कारेन्ट जों स्पेशल बेखाय लाइन जाका इंगाय जत्त किसुनो नरं नुक टंखाना जे चिनि ताबुक जरा कमप्लीट दिनखौ खाना जों 3:30 नि परे खायसि मोटामोटी कमप्लीट नङा होननानै जों खायलाय